Hello everyone, welcome back to my channel Samaina M Brahma. nwngtangmwnko आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय। आंनि दिनैनि भिडिअआ नै ग्रेभि टमेट'जों माने ना सिंगि संनो नागिरदों आरो बेखौहायनो नोंथांमोनजों शेयार खालामसै। आं गासिबो रेडि लाखाजोब्बाय, टमेट' हाना लाबाय, सामब्राम बानलु ओमफ्राय नैबे मस्ला उननाय आरो माने गासिबो मिक्स सामब्राम गुफुर आरि माबायाव सिलपाथायाव उननायमोन आरो बेयो मस्लाफोरा। ओमफ्राय आङो नै ना एवनायावनो माने ओंख्रिखौ संनो रेडि खालामबाय, रेडि जाबाय। थावाबो दुंबाय, ओमफ्राय आङो सामब्राम बानलु हानायखौ हरबाय, जिरा एसे सेरबाय, ओमफ्राय बेखौ एसे एरनानै माने जेब्ला खामो अब्ला आङो टमेट'खौ होसननानै बेखौहाय मोजाङै एवगोन आरो टमेट'खौ आं मोजां ग्रेभि खालामनानै लाग्रोगोन। बेयाव माने जाखिनि संख्रि हालदै होनानै माने मस्ला मस्लिफोरखौबो बेयावनो होनानै आरामसे आङो बेखौ फोमोननानै लाग्रोगोन आरो ओमफ्रायसो नाखौ होसननानै बेखौ आङो संगोन। एसे बिदै जेम जेम दोनगोन आरो जाहाथे माने ओंखामजों लगायनानै जाजानाय बायदि। एक्चुअली आङो टमेट'खौ ग्राइन्डाराव होनो नागिरदोंमोन आरो खेबसेनो सामब्राम गोजाजों ग्राइन्डाराव होबा माने साबसिन जायो आरो थुग्लिनाङा आरो उनावहाय जुदि नोङो ग्राइन्डाराव होआबा आङो थुग्लिनांदों आरो थिगसे थुग्लिनानैसो बेखौ ग्रेभि बानायदों, नङाबा गथा गथायै थागोन ना। ओंखायनो माने ओइदिनखालि कारेन्ट गैयामोन आरो आङो जे दिना बे भिडिअखौहाय माने शुट खालामदोंमोन ओइदिनखालि कारेन्ट गैयामोन, ओंखायनो आङो होनो हायासै आरो ओंखायनो आं बेबायदिनो संबाय। जेबो नङा आरो होआबाबो बेबायदिबो संनो हायो, बेबायदिबो मोजां जायो। नोंथांमोना नायनानै लानो हागोन मोजां जागोन ना जायाखै। ओंख्रिखौ एसे कालारिं नुनायनि आङो बे चिलि पाउडारखौ होबाय आरो पेकेटनिखौ, बेजों माने कालारा आराम जायो नालाय। ओमफ्राय नैबे धनिया पाउडारमोन, बेखौबो एसे होबाय गोथाव मोदोमनायनि। आङो मोजां एवनानै टमेट'खौ एसे दै होबाय आरो एसे दै होनानै बेखौ टमेट'खौ फोमोनग्रोनोसै आरो आङो। ओमफ्राय जेब्ला बियो गावनि दैया राननानै जेब्ला थावा ओंखारगोन अब्ला आङो नाखौ होसननानै आरो गोदानै दैखौ होफिनगोन आरो।
नोंथांमोना ओंख्रिखौ नायनानै गोथाव नुगोना नुवाखै आंनो कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय नोंथांमोना माबायदियै नुखो आंनि दिनैनि ओंख्रि संनायखौ। ओंख्रिया मोनबायानो नै आंनिया थ' बिदिब्ला गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन। दिनैनि थाखाय बेखिनियानो। बाय बाय।